जोंनि लाइमोनफोरा बिथांमोननि गोदै गोदै रावाव गोदै गोदै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायनि गेजेराव निस्सय जोंनि लाइमोनफोरा मेनिपुलेट जानो नाङा। बिथांमोननि गोदै गोदै बिबुंथियाव नोंथांमोना गोजावनो नाङा। जोंनो नांगौ, जोंनो लाइमोननि थाखाय भइस दिखांग्रा, जोंनि लाइमोननि थाखाय आवाज दिखांग्रा, जायनि थाखाय दिनै शिवली महिलारि मेदामा जोंनि गेजेराव गावनि एसेबां टाइट केम्पेइननि गेजेरावबो दिनै जोंनि गेजेराव बिथाङा जोंजों इन्टारेक्सन लाफैदों। लाइमोन हान्जा जावरिखां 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 लाइमोन हान्जा जावरिखां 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 जय शिवली मेमनि जय शिवली मेमनि जय हाग्रामा महिलारिनि। आंबो नुदों आदा, निस्सय लाइमोनजों लाइमोन सोंखारलायनायखौ आंबो नुदों। नाथाय जों मैया दाख्लैसो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों इलेक्सना जोंहा सानब्रै बा सानबाल'सै। सानब्रैयाव जों सानैसो लाइमोनफोरखौ जों नुनो मोनदों। मैया आं मोनसे स्टेटमेन्टनि बुबुल आदानि स्टेटमेन्टआव आं नुदों जोंनि लाइमोनफोरखौ इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टयै पलिटिक्सआव फैनानै खामानि मावफैनो थिनदों। नाथाय आं नैबे खोथाखौ बुंगोन, दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा, जोंनि फरायसाफ्रा फरायनायनि अनगायै डाइरेक्ट पलिटिक्सआव इनभल्भ जायोबा बेसेबा गोथौ हाखरनिफ्राय सासे फरायसाया ओंखारबोफिननो बेसेबांबा खस्थ'। मा बिथिङै, मा हिसाबै बिथाङा इयुथ्सफोरखौ पलिटिक्सआव फैनानै खामानि मावफैनो थिनदों, इयुथ्सफोरखौ मा हिसाबै बिथाङा पलिटिक्सआव इनभल्भ जानो थिनदों, आं बेखौ मिन्थिया। जानो हागौ निस्सय बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों फाथायजादों, हयथ' सोरनिबा स्क्रिप्टेड होननो थिननायाव बिथाङा होनदों। आरो आं नैबे गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों, जोंनि इयुथ्सफ्रा डाइरेक्ट पलिटिक्सजों इनभल्भ जायाबाबो जोंहा जोंनि राइट्सखौ, जोंनि भटखौ जों सासे मोजां केन्डिडेटनो जों होनानै जोंनि जायगानि ओनसोलनि जौगानाय, जोंनि बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जेंनाखौ जाय केन्डिडेटआ जोंनि आसाम आयेन आफादाव खुगासिगोन, जों बेफोरबायदि बिथांमोननो जों भट होनानै जों देरहासार खालामनाया जों इयुथ्सफोरनि दायथ'। नाथाय आं इयुथ्सफोरखौ आं बुंनो खावलायाखैखि गासिबो इयुथ्स बिथांमोना डाइरेक्ट पलिटिक्सआव इनभल्भ जानानै गावनि फरायनायखौ नस्थ' खालामलायनांगौ, आं बेखौ बुङाखै। नाथाय एस ए इयुथ, सासे निउ भटार्स हिसाबै गाव गावनि मोन्थायनि थाखाय, गाव गावनि थासारिनि थाखाय नायनानै मोजां केन्डिडेटखौ सायख'नानै जोंनि आसाम एसेम्ब्लियाव आवाज दिखांनो थाखाय आंनि गासै लाइमोन लोगो बिथांमोन, आदा, आब', बिब', बिनानावमोनसिम आं एसेनो गुरैयै खावलायदों, जाहाथे जोंनि थासारिखौ जों सोलायनो हायो। बिथांमोना जाथिनि हारिनि खोथा बुंफैदों, नाथाय बिथांमोना बै समनिफ्राय बेसेबां गोबाव बबे गुदुङाव थैनाय थायामोन, बबे जायगायाव बिथांमोना थैनाय थायामोन, बेफोर बिथिङाव जों नोजोर होनानै नुनो मोनो। बिथांमोना साफा इउपिपिएलनिफ्राय दैदेनजानाय बा इउपिपिएलजों फाथायहरजानाय बिथांमोना साफा लाइमोन, जायनि थाखाय बिथांमोना दिनै गावसोर बादिखौ निउट्रेल स्टुडेन्ट होननानै लादों। गावसोरखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लिंक गैया होननानै गावसोरखौ गेजेरारि फरायसा होननानै लादों। नाथाय आं बिथांमोनखौ सोंखारिदों, दिनैनि दिनाव जों ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनाखैब्लाबो जों बिथांमोननि बागै जों मोनथिदों। बिथांमोना मोनसे अफिसाव थानानै ओंखाम जालायग्रा मानसि, गंसे टेबोलावहायनो थानानै जाग्रा मानसि। बिथांमोना गावसोरखौ बोरै निउट्रेल होननानै बुंनो सानदों? बेखायनो आं गासै आंनि लाइमोन लोगो बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, दिनैनि दिनाव जाय बिथांमोना जाथिनि हारिनि खोथा बुंबोगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों, बैसोर बादि बिथांमोना निस्सय निउट्रेल्स नङा। बिथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लिंक दं आरो बिथांमोनखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया बिथांमोनखौ फाथायहरदों, जायनि थाखाय बिथांमोना इनडाइरेक्टयै आंनि दाख्लै कुइसन मोनसे सोंदों आं दिपेन बर' सारनिसिम। दिपेन बर' सारा बिनि फिननायखौ होआबालानो इनडाइरेक्टयै सारा माखासे लाइमोनफोरखौ फाथायनानै बिथाङा आंनि फिननायखौ होदों। बिनि गेजेरजों आं बुंदों, जोंनि लाइमोनफोरा बिथांमोननि गोदै रावाव गोदै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायनि गेजेराव निस्सय जोंनि लाइमोनफोरा मेनिपुलेट जानो नाङा। बिथांमोननि गोदै बिबुंथियाव नोंथांमोना गोजावनो नाङा। जोंनो नांगौ, जोंनो लाइमोननि थाखाय भइस दिखांग्रा, जोंनि लाइमोननि थाखाय आवाज दिखांग्रा, जायनि थाखाय दिनै शिवली महिलारि मेदामा जोंनि गेजेराव गावनि एसेबां टाइट केम्पेइननि गेजेरावबो दिनै जोंनि गेजेराव बिथाङा जोंजों इन्टारेक्सन लाफैदों, जोंजों सोंनाय फिननाय खालामफैदों। निस्सय जों बिथांखौ हास्थायदों, जों मोनथियो बिथाङा जों इयुथ्सफोरनि थाखाय भइस दिखांगोन। बिथाङा आसाम आयेन आफादाव जों इयुथ्सफोरनि बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेखार जेंना जेंसिखौ सुस्रांगोन आरो ओनसोलनि जायगानि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। दिनै जोंहा इयुथ इन्टारेक्सन उइथ शिवली मेम, बे प्रग्रामनि गेजेरजों आं दिनै नैबेखौसो आं गिबियावनो बुंनो सानदों जे दिनैनि दिनाव एसेबांनाखि इलेक्सना जोंहा सानब्रै बा सानबाल'सै, एसेबां टाइट केम्पेइनिं सोलिफुनाय समावबो बिथाङा दिनै जों इयुथ्सफोरजों गावनि बेसेन गोसा टाइमखौ होननानैब्लाबो जों इयुथ्सफोरजों इन्टारेक्सन लाफैदों, जों सोंनाय फिननाय खालामफैदों। बे बिथिङाव जों नोजोर बोनानै जों नुयो कि शिवली महिलारि मेदामा निस्सय इयुथ्सफोरखौ सिगां प्रायरिटि होननानै बिथाङा खामानि मावगोन आरो इयुथ्सफोरनि थाखाय बिथाङा आसाम आयेन आफादाव निस्सय इयुथ्सफोरनि जेनाखि जेंना जेंसि बिथाङा बैफोर बिसयखौ लानानै आवाज दिखांगोन।